गैला राजधानी एक्सप्रेसआबो हाबालागे गोजा स्कुटि होनानै आयौ सिख्लाफोर रोंलाय नै सासेयाबो वालथिं थांबायलै हनै सासेयाबो गराय दांनानै बायदि दाब्रायबोबाय स्कुटिखौनो हनै सासेनि बिरखौनो आयौ स्कुटि गोदान मोननायनि आयौ लाजा खाला दुगिफ्रानो आयौ ओइ र' स्कुटि गोजाखौ बारलांनो होग्रो लामाखौ बारथ'नाङा दानो लामानि मोसौखौ फोथाय थेवबो स्कुटि गोजाखौ दा फोथाय मिथिबाय रिक्स दं रिक्स हौवासाफोरखौ इसेबां अननाय खालामबायलाय बे बिमाया जोंना बिखौ ना देखतखै मामा डाङर नय होननायखौसो खालामनांसिगोन बायदि मोनबाय आं होननाय जादों बर' खिन्थालाय एक्सट्रा नलेज होबाय थानो टाइम गैया आंहा दा थांनानै सुप्रिम कर्टआवसो जों धरना हैनांसिगोन धरना मा जोंहा फिलिंस गैया नामा दुखु गैया नामा अजन गैया नामा लुगैनाय गैया नामा जों दुखु जानो रोङा नामा जों मानसिनि नामा मुसुखासो नामा थङालि सिख्लाफोरनोल' स्कुटि होनाय स्कुटि लानाय सिख्लाफ्रा गासिबो थङालि गोजा नामा नङालाय नङामोन दा स्कुटि गोजामोन नालाय थङालियानो फानसे बारा जासिगोन ओरैबाबो थङालि गोजाखा दानि जुगनि हाई सेकेन्डारि फरायनाय सिख्लाफ्रा दखनासो खानानै बुजायाबानो जाबाय नों बिदि बुंना लानायाव महाराजानि थाखाय जेबो नङा माथो सिख्लाजों बुजानाया खाफाल गोनांसो होनबाबो सिख्ला मानसिजों बुजानांगौ मालाय खाफाल नांगौनो चला सुनला खाफाल सिला हनै खिथुनजों मोजां नाहर हनै दाब्रायबोगासिनो गराया नै लामा गेजेराव माहाय मा नोंसोर नुवाखै नामा स्कुटि फैनायखौ नोंसिना हर्न गैया नामा हर्न दामनो हाया ना नोंसोर नुखानाय खोनाखानायखौलाय जोंलाय मानो हर्न दामबावनांगौ नोंसोर नुखायाखै नामा जों फैबाय थानायखौ दिमागबो गैया ओमफ्राय मेगनाबो गैया न'आवनो गारबोजोबखायो खोमा गोसोखौल'सो लाना गिदिंनो हायो दा बिसलाय हौवा जातिफ्रा सोरनो गोसो होनो मोनगोन दिनै सोरनो गोसो होनो मोना बेखौल' थान्दा माथो मा जादों जेबो फात्तायानो गैया ओमफ्राय खालि गोसोल' रानथिंनो रोंगौ गोसो रानथिंदोसो जाबावबाय जोंखौ सोर सासेयाथ' गोसो लादोब्रा जोंनिखौलाय फ्रियाव राननानै होनाय बुस्थुखौ नांखायाबो जोंनो मिथिबाय माखौ हाजोखौ जेनेबा फ्रियाव होनाय बुस्थुखौ ओरैनो मोननाय बुस्थुखौ नाङाबालाय नोंसोरनो बेखौनो मिनिदों आरो जोंनो फ्रियाव होनाय बुस्थुफोरखौलाय सिंनो बोरै गन्थ'खौ नायनो गन्थ'खौसो नोंसोर न'आव दोनना फैबाय नामाब्रा जोंखौसो दिमागखौ मेगनखौ न'आव दोनना फैदों नोंसोर गन्थ'खौ न'आव दोनना फैबाय नामाब्रा लाजिथारासै बिमायनि होनाय स्कुटिया फ्रि नंगौना नङा नोंसिना बिमाय होनाय स्कुटि फ्रियाव लानानै गिदिंगासिनो बेल'सो जेथिं थाङो गोजा स्कुटि जेथिं थाङो गोजा स्कुटि स्कुटिया जों मेहनत खालामना मोननायसो दा जोंहा फार्स्ट डिभिजन थांनायखायसो जोंहा स्कुटि मोनदों दा ओरैनो मोनदों आरो ओंखाय मा हौवासाफ्रा फरायाखै नामा खालि हिनजावफोराल' फरायदों नामा मा हौवासाफ्रा फार्स्ट डिभिजन मोनाखै नामा बे खोथाखौ आमाइनाव सोंहैदां जोंनावलाय मानो बुंदों बाबा बिमाय होननाय बुस्थुखौलाय लाखानांसिगोनथ' आरो माथो होफैबाव बिमाया होथारनायखौलाय हरदो लानो गोसो गैयाबालाय जों लानोसै लामाया नोंसोर रायलायबाय थानो टाइम गैया जोंहा लामाखौ जों आवग्रिजोबना लाखादों नामा एफा बुरजा लामा दं बैथिं थांनो हाया नामा मानसि थानाय थिंजायल' खालि होनबा मानसि साजोंबो होलांबावगोनसो बिसोरो अमारे जाबोमफ्राव एसे मेगन सादों नामा नोंसोरो जों स्कुटि मोननायखौ दरखार नांदों जोंलाय मेगन सानोलाय दरखार नायिखायसो फेसबुक स्टेटासफोराव पस्टफोराव नुलागासिनो हिनजावफोरनोल' स्कुटि होनायखौ बेखौनो होनो मेगन सानाय मिथिबाय जोंखौसो बुङो जों हिनजावफोराल'लायनो मेगन सायो गावसोराबो मेगन सागासिनो नङाबा सिं आलु जोबगासिनो बांद्राय देखायदों ना नोंसोरो स्कुटि गोजा मोननानै बांद्राय दुगि खिथिदों ना जोंबो हाइ कर्टआव थांगोन हाइ कर्टआव जायोबा सुप्रिम कर्टआव थांगोन जों मिथिबाय धरना होगोन जों धरना जोंनोबो केटिएम बाइक नांगौ केटिएम नोंसोरनोलाय सिख्ला उथायनोल'सो नांगौ नोंसोरनो होआबाबो जायो मिथिबाय नोंसोरबो सेंग्राफोरखौ उनाव गाखोनांगौ मिथिबाय खालि सेंग्राफोराल' नोंसोरखौ गाखोनांगौ नामा नोंसोरबो चान्स होनांगौ सेंग्राफोरखौ नोंसोरनि खिथु उनाव बहायजोबनांगौ चान्स होनांगौ जों मा चान्सनि खोथा बुंनाय नों अहंकारि गोसोफ्रा अहंकारल' बुजिखायोलै स्कुटि उनाव गाखोनांगौब्रा स्कुटि उनाव ओमफ्राय जों स्कुटि उनाव गाखोनानै नोंसोरनि जानजियाव हमसिगोनब्रा सैथो खालि नोंसोरल' जोंनि हौवासाफोरनि खिबु उनाव जिरायनानै जानजियाव हमहरो बे सलियाना नोंसोरखौ हमफिननांगौ खायसे फाफ्लियावबो हमोलै जानजियावल' हमा नोंसोरथ' फाल्थु खालामबाय थानो टाइम गैला दै इयाव साला जानजियाव हमनाय फाफ्लियाव हमनाय ना दानो हुख्रोमलांजोबगोन जों मानसिफोरखौनो मिथिबाय बे स्कुटि गोदानखौ लानानैलाय माथो उदायगोन बेरायनो हाजोंनोल'सो हागोन मानसि सौग्रावनोल'सो हागोन नै दहाय फुंनिफ्रायनो नुबाय आङो स्कुटि लानानै उरायनाय बा मा नायनो आरो हाजिराथ' मोनखाबाय सानसेयाव 100 आरो दाथ' मा नायबावनो हाबा बुंनोनो नांला फैसा 100खौ सानसेयाव हाजिरानि दामखौ मोनखाबाय नङा होमबा स्कुलाव थांनानैबो हाजिरा मोनलायो नोंसिना बिमाया बिराद अनथारोथ' नोंसोरखौ बिमाया हाबां बादो बिसोर नांलायबाय थानो टाइम गैया जोंहा थुरो थांसै आयौ लाजा मारला स्कुटि मोननायनिफ्रायनो दुगियानो लाजा मारलालै आयौ
जोंबो केस हैनोसै धरनायनोसै जोंनोबो नांगौ KTM बाइक औ दिनैनो दानो जोंनोबो नांगौ जोंनि मोन्थाय जोंनोबो नांगौ थौ आइ दुमफाव ओइ आइ दुमफाव बाहेराव फैलाय ओइ आं नोंनो मा लाबोदों नायफैलाय स्कुटि गोजासो लाबोदों नों मोजां मोना आरो आइ मालाय बयबो स्कुटि लानाय नुनायखाय नोंहाबो दुखु मोनगोन खोमा होननानै लाना होफैदों आं नोंनो नाङा आंनो स्कुटि गोजाखौ स्कुटि गोजाखौसो मोनबाय मा नोङो माथो गाज्रि दे स्कुटिया मोजांसो माथो गोजा कालारखौ मोजां मोनो नालाय नोङो बेनिखायनो लानानै फैबाय आं मोजां मोनबाबो स्कुटि गोजा नाङा आंनो नाङा जानो आइ मा जादों नङाखै आरो हेमन्त मामाया बयनोबो स्कुटि होदों सिख्लाफोरनो ओमफ्राय नों एबा खस्थ' खालामनानै आंनो स्कुटि होफैदों मानसिफ्रा बेखौनो फ्रियाव मोननायसो होनना बुंगोन बेनिखायनो आंनो स्कुटि गोजा नाङा आंनो हाया बायनानै लानाय स्कुटिखौनो मानसिफ्रा फ्रियाव मोननाय होननानै बयबो एदावगोनसो आंखौ बेनिखायनो नाङा आंनो जेबो नङालै बेफोरखौनो सानो नामा बेफोर जेबो गिदिर बाथ्रा नङा दे नङा जायो नामा आफा गिदिर बाथ्रा बेबो नों हाया आंनो खस्थ' खालामनानै स्कुटि होफैदों मानसिफ्रा बेखौनो सानसिगोन हेमन्तआ होनाय बेयासो नाम मोनलायसिगोन दा हेमन्तआ होनाय होननानै बायनोसो बाबाय आंखौबो मानो कालारखौबो मोनसे होनांगौ इयो मोननै मोनथाम मोनब्रै होबानो जायो बाबलै दा बेखौ सोलायनांसिगौ जाहैबाय आङो मिथिया होमबाबो गोजा कालारनि स्कुटि नांथ्रा आंनो दे आं माबा मोनसे खालामफिननोसै दे बुं मानोबा फैदोंमोन नोंसोर जों मोनसे कमप्लेन होनोसो फैदोंमोन सार मानि कमप्लेन स्कुटि गोजानि स्कुटि गोजा मा जादों स्कुटि गोजायालाय बिराद गिदिर समस्या जादों जेंना जादों खैफोद जादों अलखद जादों स्कुटि गोजानि थाखाय मोजां खिथागोन ना नोंसोर मा जामारदों हौवासाफोरनि स्कुटि गोजा होआखै बेखौनो कमप्लेन खालामफैदों जों नोंसोर गावबा गाव बायना लानो हाया नामा सार खोथाया बायनो हानाय हायैनि नङा खोथाया जाहैबाय मोनथायनिसो हिनजावसाफोरनो जि मोनथायखौ होदों जोंबो मोननांगौ हिनजावसाफोरनो गोजा स्कुटि होदोंबा जोंनोबो गोमो KTM होनांगौ ओमफ्राय आं मा खालामनांगौ जाहैखो नोंथाङा जोंनि बे कमप्लेनखौ आजावनांगौ इनिफ्राय जों सेंग्राफोरनोबो KTM होनायनि बेबस्थाखौ खालामनांगौ बे आसाम गभर्नमेन्टआनो रुल खालामखानायखौ आं बोरै खालामनो हानांगौ जाखो नों पुलिस ना पुलिस मानसिया जेबो खालामनो हायैनि खोथायानो फैया पुलिसा बयनिख्रुइबो गोजौ मा खालामनो हायो मा खालामनो हाया पुलिसनि पावारानो बेलेगखा नङा होमबा सार आंनि साख्रिखौसो जानो फैदों नामा नोंसोर मानो पुलिस जागा गारदोंलै नों एफा गियो बुरबक आं गियाखै मिथिबाय आं रुलफोरखौसो फल' खालामो बिदिबा नोंथाङा जोंनि कमप्लेनखौ एक्सेप्ट खालामा नङा होमबा नोंबोथ' हौवा मानसि नङा होमबा हौवाजों हौवा खोथाफोरखौ बुजिलायनांगौब्रा एसे जोंबो स्कुटि मोननांगौलै जोंबो फरायो जोंबो स्कुलाव थाङो दालाय आंलाय माथो खालामनो हाबावनो नोंसिनि बिमायानो होखाबाय जेब्ला रुलखौ जोंथ' जेबो खालामनो हालाना बे जोंनि बिमाय नङा हिनजावसाफोरनिसो बिमाय बियो बिमायबाबो जोंनि साख'नि मामासो जागोन बियो साख'नि मामायाबो अबेसे अनबावोसोमोन गावनि भान्जाफोरखौ बेना उल्थासो जाहैबाय हिनजावफोरखौसो अनो ओरैबायदि हिनजावफोरनो सुबिदा होदोंना हाजिरा सेन्टाय होबावदों स्कुलाव थांनायनि आयौ मा होनबावगोन सानसेयाव 100 मोनबावो ओमफ्राय जों मा खालामनांगौ जों नायबाय थानांसिगौ नामा बिसोरनि बेबायदि उतपातखौ खोथायालाय बिराद गिदिरानो नाथाय मा खालामनो आंबो नोंसोरनि बेबायदि दुखु गोनां जाथायखौ खोनानानै दुखु मोनबाय सार बेनिखायनो नोंथाङाबो जुदि जोंनि कमप्लेनखौ हायाबालाय एक्सेप्ट खालामनो बिदिबालाय जों सुप्रिम कर्टआवनो थांनोसै नामा डाइरेक्ट थांनानै बेयावनो जोङो धरनायनोसै नामा आं बेयाव जेबो गैयालै नोंसोर मा खालामो खालामहैथां खिन्थु जोंनि आखायाव गैया बिदि कमप्लेन लाखिनाया मिथिबाय नोंसोर मा खालामो खालामहैथां गिख' पुलिस आइया मा बुंदों आंखौ गिख' बुंदों आंनि थानायाव फैनानै आंनि अफिसाव फैनानै नों आंखौ गिख' होननानै बुंफैदों इसिबां गोहो सार सैथो खोथाखौ बुंनायाव सैथो खोथाखौ बिजिरनो होनायाव बेयावलाय मा गिनायनि खोथा दं नों मिथिगौ सार बेसेबां इनाय अनागार जादों जोंनि सेंग्राफोरनि सायाव बिराद इनाय अनागार जादों जों सेंग्राफोरनि सायाव मा जादों बुंलाय जानाय माने बिराद जाखादोंआनो सिख्लाफोरा फेसबुकाव मेसेज रिप्लाइ हरा जों मेसेज हरबाबो नायनानैल' थाबावो आरो बेराफारसे जों जाय सिख्लाखौ जोङो नायनो सानो बिसोरनिया प्रफाइलल' आरो खबर भिडिअ बानायसिगोन इउटुब खुलिसिगोन ओमफ्राय लिंक हरसिगोन लिंक हरनाय समावल' जोंखौ मेसेज हरसिगोन ओमफ्राय लिंकखौ क्लिक खालामनानै साबसक्राइब खालामनानै होखांबाथाय उनावहाय जोंखौ रिप्लाइखौनो खालामला जोंखौ नायफिनलानो लोखि सारा सिख्लाफोरनाव वाट्सएप नाम्बार मबाइल नाम्बार बिबाबो बिसोरो होनो नागिरा बेनिखायनो बिसोरखौ सिख्लाफोरखौ फेसबुक इउज खालामनायखौ बन्द' खालामनांगौ
बयनिसाय गिदिरसिन प्रब्लेमानो जाहैबाय प्रफाइलाव जाय सिख्लाखौ मोजां नुनानै आङो हरबाय फट'फोरखौबो नायजोबनो मोना उनावहाय एक्सेप्ट खालामनानै नुयोबाथाय हौवानिसो सोरबा एन्जेल प्रियानिसो बेनिखायनो प्रफाइलखौ थाबैनो अति शीघ्रयैनो माने जेसेबां हायो एज सुन एज पसिबल प्रफाइलखौ बन्द खालामनांगौ होद बेखौ नों मार्क जुकेरबार्गनाव बुंहर आंनाव मानो बुंदों सोरलै बेलाय होद फेसबुक इउज खालामो फेसबुकनि बिगोमाया सोर बेखौबो मिन्थिया नामा मिथिया मार्क जुकारबार्ग मिथियानो र' साला बेटाखौ बेखौनो लाइजाम गांसे लिरना हरनोसै आङो प्रफाइल लक खालामनाय अपसनखौ बन्द खालामथों होननानै नोंसोरनि बे गोदाव सोराव कमप्लेनखौ आं एक्सेप्ट खालामनो हाया थांदो आंनि अफिसनिफ्राय ओइ नोंसोरखौ मिथिखायो दे पुलिसनि जाथिखौ पुलिसनि बंस'खौनो मिथियो माबायदि ओंखारलांगोन ना नोंसोर जल्दि ओंखारलां औ थांगोन नोंनि न'आव जों थानो खिनो हासुनो फैयाखैथ' जों कमप्लेन होनो फैदोंमोन एफआइआरबो लाजायासै कमप्लेनबो लन्च खालामजायासै पुलिस साला ए थांग्रा थानो नोंसोरो आंनो दालि ओंखाम जाहोगोनलै आं नोंसोरखौ मिथिबाय